आगै मोदोमफ्रु जाहामालाय बिखा ख्लाब ख्लाब मोनलायलायनाय नैया दा मावजि मोजाङै बुजि आं नोंजों थांफानो दानो राजि आगै जिउनि दिल्ली एक्सप्रेस खोथा गैला आंहा बेवहायनो सेस नैया दा मावजि मोजाङै बुजि नै आगै मोदोमफ्रु जाहामालाय आंनि गरमेन मोनना मोनथ'वाखै नोंलाय पेमेन्ट मोनना मोनथ'वाखै नोंलाय पेमेन्ट मोनबायब्ला गुवाहाटि नोगोराव आंखौ दोनलां मानो जाबायदों नों होरलां होरथां मानो जाबायदों नों होरलां होरथां I am ready आगै सोरबा खोनागोन सिरि सिरि I am sorry आगै फोरमायदो फारि फारि नों थांथारमारोब्ला माब्लाबा फुङावनो गाखोलांगोन जोंहा सिफुं गारि आगै सिफुं गारि नै आगै मोदोमफ्रु जाहामालाय बिखा ख्लाब ख्लाब मोनलायलायनाय नैया दा मावजि मोजाङै बुजि आं नोंजों थांफानो दानो राजि आगै मामब्लेट आंनि टेब्लेट आं नोंनो होगोन थांनायनि डेट आं नोंनो होगोन थांनायनि डेट जाहैगोन लोंहैगोन जोंहा सानैजोंल' सेबासे लाबोफागोन नोंनो गानग्रा जोमग्रा लाबोफागोन नोंनो फुरासे हाबाब आदा आंनि ग्रेट नाम्बार वान हाबाब आदा नोंनो आंनि फालुवान नों लांफामारोब्ला आइ आफानो खिन्थाग्रोनांगोन सिरि सिरि आदा सिरि सिरि नै आगै मोदोमफ्रु जाहामालाय बिखा ख्लाब ख्लाब मोनलायलायनाय नैया दा मावजि मोजाङै बुजि आं नोंजों थांफानो दानो राजि आगै जिउनि दिल्ली एक्सप्रेस खोथा गैला आंहा बेवहायनो सेस नैया दा मावजि मोजाङै बुजि नै आगै मोदोमफ्रु जाहामालाय ना नोंसोर